खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सुमित ब्रह्म आङो आंनि डिस्ट्रिक्टआ क'क्राझार बिटिआर आसाम आरो आंनि गामिया रामफलबिल पिएस सेरफांगुरि ओमफ्राय पिन 782246 पिअआबो रामफलबिल आं दायो नैबे जोंनि थुनलाइ बिबार हान्जानि मोनसे अनलाइन खन्थाइ बादायलायनायाव आं बाहागो लादों दिनै आरो आं बे खन्थाइखौ आंनो सुजुदोंमोन ओमफ्राय बे खन्थाइखौ आङो दिनै बे बादायलायनायाव आङो बुंथिनानै हरनाय जागोन एबा आवरायनानै हरनाय जागोन अब्ला दिनैनि फुंबिलिनि आंनि बयनिसिमबो गोजोननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय आसा खालामो आंनि खन्थाइया माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होयो होनना बेनिखायनो आं बारा गोबाव खालामलिया आरो आं खन्थाइखौ बिदिब्ला आवरायलांसै खन्थाइनि मुङानो जादों फुंबिलि फुंबिलि समाव सानजाहा जारां साना ओंखारबोगौ हनै ओंखारबोगौ फुंबिलि समखौ आं जोबोद मोजां मोनो मानोना बै समाव मिथिंगानि सानथ्र'हायै दाउमा दाउसाफोरा आंखौ बेरायनो रादाब होफैयो दाउमा दाउसानि गोदै मेथाइ खननाया आंनि खोमायाव रिंखाङो अब्ला आंनि गोसोआ बिसोरजों खनफानो उख्रायो सानजानि जारां साना सोनाब फैसालियाव गोग्लैब्ला दाउमा दाउसाया सानजा सा फारसे बिरलाङो आंखौ गारनानै अब्ला आं निजोम थावनि नागिरना थायो अखा नायब्ला बै समा फैफिनो अब्ला आं गावखौनो गाव मिथिंगानि गुवार बिखायाव गोदान जोनोम मोननाय बादि मोनो एसेनोसै खन्थाइ एसेयावनो जोब्बाय गोजोन्थों।